नायलांदो लोगोफोर, नै बाजाराव दंफैयो फिसाजोआ, बाजार खालामनो फैदों। फारसेनिफ्रायनो नायलांबानो जाबाय लोगोफोर। नै फिसाजोआ मानसि गिदिर फोरोंखानाय बायदिसो गावनि सामानखौ नागिरना लागोनखि लाथारगोन आरो इयो। बाजाराव सामान नागिरनाया बिमाबो नाङा बिफाबो नाङा, बेनो नागिरनानै लाथारगोनखि लाथारगोन आरो इयो, जमा खालामनानै लाथारगोन। Mami, malah nih mitai, itu lah bay. Mau bila? Mami, mau ya? Mitai lanci. Ubah. Mitai lah bay. Latang sih. Mana? Latang. Lala. मानसि गिदिर बायदि बास्केट लानानै सामान नागिरसिगोन बियो, बेबिया। ओइ थांगासिनो दं। ओइ मोनहैबायानो। मेथाइखौल' लाना फैथारगोन आरो बे, गावनि नांगौखौल'। फिसाद्राय जायोलै, सेन्देला मिखानोबो फिसाद्राय जागोन। बोरै बेबिया? ओइथिं थांदों। मेथाइखौ रोगाजोब्बायलै। मा लाखो मा? ओरै नायलाय। नायदो फिसाजोआ मा रोगायो, बाजार खालामनो थिगथार। Sekedar berapa?
nào fैदो बेसे बुरजा लाखो मा बेसे बुरजा लाखो होलाय नायनि आरो बोलानो नायलाय मा मा लाखो एफा बुरजा जाबाय दे जाबाय नों नायबाय थाना बेबिखौ हगारना हो आं लागोन ना बारा मोजां मोननो नागिरा